बैसो साननि आगोल क'क्राझारावहाय बनसु लोगोसे बड'लेण्ड सुरक्षा मन्च बिथांमोना जथायै फिन बड'लेण्ड रायजो नांगौ बेखौ फर्मेलि दिसिगोन बे बाथ्राखौ फोसावनायखौ जों नुनो मोनदों। बे प्रेस मिटआवहाय एबा खौरांगिरिनि मेलावहाय मोनसे बाथ्राखौ बुंबावनाय जादोंमोन एक्स पलिउटार फर्सआबो बेयावहाय मदद दङ होननानै। बे बेलायावहाय नोंथाङा एक्स पलिउटार फर्सनि आफादगिरि जानानै मा खेंफोरथि होगोन? जोङो बावैसो सिगां बनसु आरो बेनिफ्राय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मोनसे प्रेस मिट खालामनाय क'क्राझाराव जों नुनो मोनदों मिडियानि गेजेरजों। दा बेवहाय बड'लेण्ड साफाय स्टेटनि सोमावसारनायनि बाथ्रा बेवहाय मख'नाय जादों आरो बेवहाय जनजाति सुरक्षा मन्च बनसुजों लोगोसे एक्स बड' भलन्टियार फर्स बेवहाय बिसोरजों दंफायोमोन होननानै जों खौरां मोनदों। नाथाय जों बड'लेण्ड एक्स बड'लेण्ड भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन जानानै जों बिथांमोनजों बे रोखोम बाहागो लानो मोनाखै आरो बिथांमोना जोंनि बे एक्स बड' भलन्टियार फर्सनो जेबो लाइजाम हराखै, जेबो मिथिहोआखै आरो जोंजों जेबो सावरायाखै। बेनिखायनो जों बे प्रेस मिटआव जुदि सोरबा भलन्टियार फर्सनि जानानै सोरबा बिथांमोनजों जुदि दंफायोमोनब्ला जों बेखौ मिथिया आरो जोंनिफ्राय जों रावखौबो बेवहाय दैथायहरनाय जायाखै। बेनिखायनो जोङो बै प्रेस मिटजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया। बैखालि बिथांमोना जों नांगौ जोङो सोमावफिननोसै जेनेबा जों सोमाव बड'लेण्डनि जिथु डिमान्ड बे डिमान्डआथ' दिनैनि डिमान्ड नङा, बेयो गोदो 1987आव जोंहा अल बड' स्टुडेन्टस इउनियनआ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जिथु बड'लेण्डनि सोमावसारनाय जादोंमोन। बे सोमावसारनायनि समनिफ्रायनो जोंनि बड'लेण्ड दाबिखौ लानानै सोमावसारनाय आरो बेखौ लानानै जोङो दाबि दावा खालामनाय बा गभर्नमेन्टजों सावरायहैनाय बेफोर खामानिया सोलिगासिनो दङ। गेजेराव जोंहा एकर्ड जालांदों, BSc एकर्ड, BTC एकर्ड बा BTR एकर्ड, खिन्थु जोंनि बड'लेण्डनि जिथु थांखि सिमां दाबि बे जाफुङाखै। बे हिसाबै जोंनि गोदोनि बे जिथु दाबि बड'लेण्डनि बे दाबिखौ जोङो बावगाराखै, जोङो नागाराखै आरो बेनि थाखाय सम जायोब्लानो जोङो बे दाबिखौ जोङो दैखांफिनगोन, जों बेनि थाखाय सावरायफिनगोन, ज' जाफिनगोन आरो बेनि थाखाय जोङो सम आरो सुजुगखौ लानानै स्ट्रेटेजि लागोन जोंनि एक्स बड' भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना। खिन्थु दा जोङो बिनि सायाव जोङो जेबो सावरायनाय जाथ'वाखै। जोङो दा अर्गानाइज खालामग्रोदों जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटि, आनसलिक कमिटिफोरखौ जोङो दानानै गोख्रों खालामग्रोनो नागिरदों आरो गासैबो बर' हारिनि जायफोर आफादफोर दङ गासैबो खौसे जाग्रोनांगोन। खौसे जानो हायोब्लासो जों बड'लेण्डनि सोमावसारनायखौ खालामनो हागोन आरो बड'लेण्डनि जिथु दाबि सिमां बे दाबिया अब्लासो मोगथाङाव जाफुंगोन। नाथाय जोङो गासैबो बर' हारिया खौसे जानो हायागौमानि जोङो बे सोमावसारनायखौ जोङो आखायाव लानाया बे मोजां जानाय नङा होननानै जों सानो। बेनिखायनो जों दा एक्स बड' भलन्टियार फर्सआ जोङो जेरावबो जोङो एवारनेस प्रग्राम लागासिनो दङ, अर्गानाइज खालामगासिनो दङ आरो गुबुन गुबुन संगठनजों सावरायनो थाखाय जों उनाव जों हाबाफारि लागोन। बेनि उनावसो जोङो बे सोमावसारनाय बाथ्राखौ जोङो सिन्था खालामगोन। नोंथाङा बुंनाय बायदिब्ला दासिम माने एक्स भलन्टियार फर्सआ माने बड'लेण्ड बिनायावहाय थोंजोङै बाहागो लाथ'वाखै एबा थांखि लाथ'वाखै? जोङो बड'लेण्ड सोमावसारनायनि बागै जेबो थांखि लानाय जाथ'वाखै। नाथाय बड'लेण्डखौ जोङो नागारनो हाया। बड'लेण्डनि थाखाय जोंहा गोबां मानसि मुंख्लं जालांबाय, थैलांबाय, अनेक हाराहास्थि, अनेक जोंनि मानसिफ्रा दुखु खस्थ' सहायनांबाय। बेनिखायनो बेनिफ्राय जोङो जानगाराव थाया। बेनिखायनो बे बड'लेण्डनि जिथु सिमां, जिथु दाबि, बे दाबिखौ लानानै जोंबो सावरायगोन मोनसे समाव। खिन्थु जोंनि हारिनि गासैबो ज' जाजोबग्रोनो नांगोन, बेखौ जोङो हास्थायो।